आंगिरि नोंथांमोननिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिग्रोबाय। दिनैनि बे जोंनि हाबाफारियाव फैनानै नोंथांमोना जे मोनसे सामाजिक खामानि मावफैदों, बेनि थाखाय जोङो साबायखर जासिग्रोबाय। बे समाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा मोजां फरायनाय बा पारसेन्ट लानानै फरायनाय बेबायदि ओंखारबाय, नाथायबा बेवहाय थाखा फैसानि प्रब्लेम, माने मोजाङै सोलोंथाइ लानो हायाखै बा मोजां कलेजफोराव IITफोराव जोङो रां रुफानि जेंनानि थाखाय लानो हायाखै। बेखौ सानद्रायोबा जोङो साक्सेस जानो हानाय नङा, मानोना रां रुफा धोन दौलदआ सोलोंथाइखौ बोबथानानै लाखिनो हाया। बियो माने सुबिदा ओंखारलांबाय थायो, मानोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो दिनै जिल्लानिफ्राय लानानै मिरुनिफ्राय लानानै गोबां गथ'फोरखौ थाखा फैसा मदद होनानै गोबां बेबायदिनो उसुबिदाफोरखौ सुबिदा खालामना होनानै सोलोंथाइ लाहोगासिनो दङ। आरो एसेबां माने रां रुफानि थाखाय गोजौ सोलोंथाइ लानो हायि बेबायदिखौ जोङो एसेबां नुनानै मोनाखै, बेखौ बुंथिगोन। आरो दिनैनि बेलायाव जोङो 2006 मायथाइनिफ्रायनो जिहेथु सोलोंथाइनि सायाव खामानि मावबोगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा। बे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे ओनसोलनि सिङाव थानाय दख'राफोरखौ लाफानानै जिल्लाया खामानि मावबोफागासिनो दङ। आरो दिनैबो नैबे 2023 मायथाइनि जोबथा HSLC आनजादाव जोंनि जिल्लानि सिङाव 10 सारिसिम मोननाय गासै फरायसुला फरायसुलिफोरखौ मान बावनायजों लोगोसे बिसोरखौ माखासे मा होनो बेखौ जोङो बोसोन होनाय आरो थुलुंगा होनाय, बे रोखोमै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि, लोगोसे जोंनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि, आरोबाव सासे नेहाथारि बिथांमोनखौ लानानै दिनै मटिभेट खालामदों जोङो। बेवहाय लोगोसे जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलनि गोरों गोरा समाज दैदेनगिरि गासैबो फैनानै दिनै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंहोफैदों। आरोबाव जों साबायखर जासिगोन नोंथांमोन खौरांगिरि, नोंथांमोनाबो फैनानै जे दिनै बाहागो लाफैनानै जि जाफुंसार होनायाव मदद होदों, बेनि थाखाय नोंथांमोननोबो साबायखर जासिगोन। जिहेतु धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबबाय, नोंथांखौ जायालासिनो लाबोदों, नोंथांनि जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय जिल्लानि मादावनो टप 10आव मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोना बरायदों। आं मिथिनायाव देग्लाय धेमाजि जिल्लायाव सा 65 फरायसाया बर' बिजोंनिफ्राय सेथि मासियाव उथ्रिनो हादों आरो बिनि गेजेरनिफ्रायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिमेन्ट सापरियाव थानाय SB बड' गोजौ फरायसालियाव बिथांमोना जिल्लानि मादाव टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोनथावना बाथ्राया जाबाय, देग्लाय धेमाजि जिल्लानिफ्राय सानै रोंगौसा फरायसाया दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो बर' बिजोंनिफ्राय जाय फरायसाफ्रा आसामनि गेजेरावनो टप 10 मासियाव आवग्रिनो हायो, बिथांमोनखौ जोङो बर'नि सासे गेदेमा थुनलाइगिरि, बर'नि सासे गेदेमा सोलोंथाइगिरि कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङाव जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जोङो मान बावनाय जायो। देग्लाय 17थि कमल कुमार ब्रह्म देरहासार मान बान्थायाव धेमाजि जिल्लानिफ्राय सासे फरायसुलि ज्योति मोसाहारि बिथाङा 94.83 मासि लानानै अल आसामनि गेजेरावनो टप 10नि नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। आरो धेमाजि जिल्लानिनो SB गोजौ फरायसालियाव फरायनाय सासे फरायसा खोमथा गोरा बसुमतारिया 91.66% लानानै अल आसामनि गेजेरावनो जिथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननो हादों। आं बिथां सानै फरायसानो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। इयुनाव बे सानै फरायसाया आरोबाव साबसिन सोलोंथाइ लानानै बर'फोरनि साफा साफा गुन गोनां फरायसा, साफा साफा सम्पद जाना सुबुं सम्पद जानो हाथों, बेखौ आङो मिजिंथिबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाव बेनो, बर' हारिखौ जुदि जों जौगाहोनांगौब्ला। जोंनि बर' फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानानै, गुन गोनां सोलोंथाइ लानानै दावगालांनांगोन आरो सोलोंथाइनि बिथिङाव बर'फ्रा दावगाब्लासो बर' हारियाबो दावगागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा बर' माहारि दानाय सिमां नुदों, बे मोगथां महराव जाफुङो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोथायनाय दङ। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम बर' बिजोङाव फरायनानै जायफोर फरायसाया सेथि मासि आवग्रिनो हायो, जों बेखौ इउनिट कमिटि, आन्सलिक कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटिया बरायबोनाय जादों। दानि बर' समाज जिथुनाखि दानि लाइमोनफ्रा माखासे निसा जुक्तजों बिराद गोजोनना थाबाय थानायखौ जोङो खौरां बिजों बा बायदि बायदि माबायावहाय जों नुबाय थायो। बेनि सायाव माबायदि सांग्रांथि जानांगौ बर' जोबोद दुखुनि बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथांखि लादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुदोंमोन, बिथांनि आद्रा सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो 2018 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि आद्रा सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि जों मावथांखि लादों। आरो बे मावथांखिनि गेजेरजोंनो बर' समाजाव माइ गायनाय दुब्लिनिफ्राय लानानै सोलोंथाइसिम बर' हारिया दावगानांगौब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों दावगानांगोन। आरो बिनि अनगायैबो जों नुदों, माखासे जोंनि बर' लाइमोनफ्रा ससेयावनो फरायनायखौ गारनानै बिथांमोना गाज्रि लामाखौ बिथांमोना लादों। बिनि गेजेराव बांसिन फरायसाफोरा जों नुदों फरायसालि नागारनानै ड्राग्स, जौ, जुवा बेखौ जों गेलेनाय नुदों। बेखायनो जों बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजोंनो बै जायफोर फरायसाफ्रा फरायसालिखौ गारनानै ड्राग्स, जौ, जुवाखौ बिथांमोना बजबनानै लादों, बेफोरखौ होबथानो थाखायनो जोंनि इउनिट कमिटि, जोंनि आन्सलिक कमिटि, जोंनि जिल्ला कमिटिफोरा जोङो खामानि मावबाय थादों। आरो जों मोनसे फोथायनाय दङ, बर' हारिखौ जुदि दावगाहोनांगौब्ला जोङो सोलोंथाइनि बिथिङावबो जों दावगाहोनांगोन। आरो बे बेराफारसे जोङो जायफोर गाज्रि जोंनि समाजाव आबहावा सोरजिदों, बेखौ जों होबथानांगोन। बे बेलायाव आङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि दिथागिरि, समाज सिबियारि, जायफोर जोंनि बिमा बिफा दङ, जायफोर रायजो राजा आफाद दङ, नोंथांमोनखौ बर' फरायसा आफादनि जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बेखौ मोगथां महर जाफुंनायाव नोंथांमोनखौ जोङो मददनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। दिनैसिम बर' बिजोंजों फरायनानै अल आसामाव खेबसेल' टप 10आव माबायदि? गोजोनथाव बाथ्रा, आथिखालसिम बर' बिजोंनिफ्राय सासेल' फरायसाया, बर' बिजों फरायनानै मेट्रिकआव सासेल' फरायसाया आसामनि टप 10आव मासि आवग्रिनो हादों। बेनो जाहैबाय 2017 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बिबुंसा बसुमतारिया 96.67% लानानै अल आसामावनो टप 10 मासि आवग्रिनो हादों। जोंहा मोनसे फोथायनाय दङ, जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना, जोंनि फैबाय थानाय फरायसाफ्रा, बिथांमोनाबो इयुनाव अल आसामनि टप 10आव मासि आवग्रिनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। थांनाय बोसोराव सानै फरायसाया अनलि 6 मार्क्सनि थाखाय बर' बिजोंनिफ्राय बिथांमोना आसामनि टप 10आव मासि आवग्रिनो हायाखिसै। सासे फरायसाया जाहैबाय उदालगुरि जिल्लानि खैराबारि इउएन एकाडेमिनि मन्दिप बर' आरो सासे फरायसाया जाहैबाय तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि दिपक बर'। बिथांमोना सानैबो 97% मोनदों। नाथाय थांनाय बोसोराव अल आसामनि टप 10नि लवेस्ट पार्सेन्टेजआ जाहैबाय 98, where Mandip बर' आरो दिपक बर'आ मोनदों 97। 6% मोननायब्लानो बिथांमोना अल आसामाव बर' बिजोंनिफ्राय टप 10 मासि आवग्रिनो हागौमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबो मोनसे मिजिं दङ, जोंनि फरायसाफोरा फैबाय थानाय समाव अल आसामनि टप 10आव मासि आवग्रिनो हागोन। आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिमा बिफा, फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ लानानै जोङो सोलोंथाइनि सांग्रांथि मेल जों लाबाय थानाय जादों। आरो मोनसेल' फोथायनाय, बर' हारिया जौगानांगौब्ला जोङो सोलोंथाइनि बिथिङाव जौगाथारनांगोन। Thank you.